Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर बिग आपडेट बेनो जाबाय जोंहा SSC GD Constable नि फाइनालनि मेडिकेल टेस्ट नि आपडेट फैबाय। दा बेसेबां काट अफ लाखो ST SC OBC जों बेखौ डिसकास खालामगोन गोबाव खालामा। स' जायनो नोंथांमोना क्वालिफाइड जाबाय मेडिकेल टेस्टल'सै आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननि साख्रि। स' बिदिब्ला जों नायनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन बेयाव क्लिक खालामनानै स' अफिसियेल नटिफिकेसन बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना डिटेल्सखौ मोनसिगोन काट अफ वाइसआवहाय जेनेरेल एबा बर्डार एरियायाव बेसेबां काट अफ थांगो हिनजावफोर हौवाफोर। स' बिदिब्ला लोगोफोर जों नायसै फैदो दानिया लेटेस्ट आपडेट। स' बेनिफ्राय जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननि SSC GD कनस्टेबलआव साख्रि जासिगोन। दा जों फार्स्टआव नायगोन SSC GD काट अफ मेडिकेल टेस्टनि बेनो जाबाय ST वाइसआव फिमेलनि बियो स' 53 थांदों बर्डार एरिया बेनिफ्राय जोंहा जेनेरेलाव थांदों जोंहा हमना ला 56.67 थांदों अके स' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जोंनि ST वाइसआवहाय हिनजावफोरा 53 प्लास थांदों अके स' नोंथांमोना बेखौ नायदो एन्ड बेनिफ्राय जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनो दाबाव स' बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव मेल काट अफ बेनो जाबाय मेडिकेल टेस्टनि बागै स' जायफ्रा मेडिकेल टेस्टआव पास जाबाय स' नोंथांमोना साख्रि मोननायनि लामायाव थांगोन स' बेखायनो जास्ट मेडिकेल टेस्टआव नोंथांमोना एटेन्ड जाथारबानो जाबाय जाहाथे पास जायोबा स' नोंथांमोना साख्रि मोननाय बायदि। दे बिदिब्ला जों नायसै फैदो मेल केन्डिडेट काट अफ बेसेबां थांखो जोंनि ST वाइसआवहाय आसाम स्टेटआव। दा बेयाव गोबां स्टेटनि काट अफ दङ स' बेखौ नोंथांमोना नायना लानो हागोन। बेनिफ्राय जों आसामखौ बर्डार एरिया नायोबा जोंहा 57.06 थांदों एन्ड जोंहा जेनेरेल नायोबा 60.14 थांदों काट अफ बे जाबाय ST। बेनिफ्राय खायसे खायसे URआवबो थागोन नोंथांमोना URआ क्वालिफाइड जागोन आरो जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव। बेनिफ्राय SSC MTSनि दिनैहाय स' नोंथांमोना आपडेट मोनबावगोन जेराव 10 पासनिफ्राय नोंथांमोनाहाय इलिजिबल जागोन। स' बेनिसिममोन SSCनि मेडिकेल टेस्टनि बागै जेब्ला स' गोदान अफिसियेल नटिस फैबावो SSCनि रिलेटेड आपडेट अब्ला नोंथांमोनाहाय लाना फैगोन।